खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। भारत गिबि मन्थ्रि तरुण गगैनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। बिथां गगैआ मोनसे टुइटनि गेजेरजों बेखौ फोरमायो। कर'ना टेस्ट खालामनायाव बिथांनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जायो होननानै मोनसे टुइटारनि गेजेरजों फोरमायदों। बिथाङा लोगोसे गावजों बावैसो सिगां सोमोन्दोआव फैनाय गासैबो सुबुंफोरखौनो कर'ना टेस्ट खालामना लानो थाखाय खावलायबावो। मख'नो गोनांदि गागि कंग्रेसनि दैदेनगिरि तरुण गगैआ 15 बोसोर सम बिथाङा गिबि मन्थ्रिमोन। भारत गिबि मन्थ्रि तरुण गगैनि देहानि फाहामथाय होनो थाखाय सोरखारा गोनां जानाय गासैबो राहाखौ एबा गोनां जानाय जर'खा राहाखौ लागोन होननानै आसामनि केबिनेट मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। कंग्रेसनि दैदेनगिरि मावथिफोर लोगोसे आसामनि सुबुंफोरा बिथांनि देहाया मोजाङै जाफिनगोन एबा बिथाङा फिन मोजां अबस्थायाव फैफिनगोन होननानै मिजिंथिदों। बड'लेण्ड निउज 24 नखरनिफ्रायबो बिथांनि देहाया थाबैनो मोजाङै फैफिनथों होननानै मिजिंथिनानै बिथांनि देहाया जे मोजां जायो बेखौनो हास्थायो। गोजोन्थों। रादाबा एसेनोसै।